Baba, Kimu Maya, Tamu Maya, and Baba, no, get Sin. Papa get a good night. Papa, what Kimi Buya Boo, Togo. And what's a bucket hunting, bucket a good night. Oh, Baba. Now just was some talk. Look, yeah. Go, go. Bagan was a tongue. Tongue is on a taboo. Bomb to Bakaye. I'm coming my human, no do Yako. Agotana nati narokni youth IPF tini total IPF tini stand tabu busu jati karon narok to sanka judiciary high level judiciary investigation kintu aboto magistrate chiri rejakso ye next narokni stand tamo belai kharekso tekha hamu 8 तारिख January और जेरेन्याने माधव कामी हेगाबा दशराम चौमनिगो जे काइसिया गतना अंखा तिफ्रा सब थांजांनाने हेगाबा तिफ्रा सानि लाइबुमानो कथांखाय तन्नानि बागै पार्लियामेन्ट जे सिटिजेनशिप बिल तबुजाखा 2016 ने आबुनो केबेंगै जों ताक्लाय बिसियो बहायनो पार्लियामेन्ट 8 तारिख January 30,000 लोकसभा पास होङै थांका ते राज्य सभा ताबु कसाबुइ तंगो बनो तैनो तिने 16 तारिख संगर महाराजा बाय बाक्सा सिने ताखौ नितायनि नुखंगो जों ताबु बेरायलायनाय नायनानै फाइजा अजराबो तिने आं मनु कबंनानि मुसुंगो हास्तेबो सिने आं तिने आसायमानि बिसिंगो 29 टा बर्षनि यागुलो अमो हाइसिनि तिप्रासा बर्षनि बिसिंगो चबा खायनानै थांतानिबो डाइरेक्ट प्रशासन बाय अमो हाइकेसिनि लुकुरकनि साकाबो गुलि शट खायजाक माने अब भारतवर्षनि बिसिंगो 29 टा राज्यनि बिसिंगो त्रिपुरा हास्तेवनो अम पहिला तै अमनो जतनिसर कतरकोक आ दिन 29 टा राज्यनि बिसिंगो कुनो राज्यबो अम हाइचबा करै त्रिपुरा हास्तेव नॉर्थ ईस्ट नि नेसुबाय कबकजाक आ मुभमेन्ट खायनानै थांतानिबो जों आइपिएफनि बेदेक सिक्ला बदलनि अंगै जोंबो आबनो समर्थन रिजाक 2017 नि 8 तारिख February बहायनो जों आइपिएफनि बदलनि अंगै आइएमपिटि नि अंगै एनसिटि नि अंगै काइसा फुरामबाय खलायनाय एडिसि 12 घन्टा बन दाकंनानै थांतानिबो सिनि गोबां मालुकुरक आप्रबो हायनो बुजाखा तकजाखा जिबियो क्लाइखा आइलेस क्लाइखा एमनकि मुसुक तंगन तकदैखे तकजाखा जों अ हावत तिनि सभा खलायनानै थांतानिबो प्रत्येकटा सभावनो जों म हायके तिनि खलायजागो ताक्लायनि ताबुकनि जे इन्सिडेन्ट नतयै जे मैजिस्ट्रेट इनक्वायरी खलायजाकनाय इन्वेस्टिगेशन खलायजाकनाय हिमाने आबनो तै जों अलरेडी सिक्ला रकक सालायजाक तंगो ते 18 तारिखनि सारिखनि जराव दुइजन मिनिस्टार ते 6 जन एमएलए बाय जोंहायना हाय सिक्ला बदलनि अंगै ते छात्र बदलनि अंगै जों आचुकलायनाय चिनि स्टेन ताबुक अमनो तंगनाय जतखन पर्यन्त जे दशराम चंगमनि हेकेबानिने माधवबारिनि गतना नतयै अब जतखन पर्यन्त इनक्वायरी खलायै आबोनि जे काल्प्रिट तंगनायनो तिनि खनानि बिसिंगो जदि अब पानिशमेन्ट ना जाया हंका हंकाय जों सिक्ला बदल सरकारबो याकाननि बागै बाध्य हंनाय पार्टीबो याकाननि बागै बाध्य हंनाय तिप्रासानि बुमुंति जों जतखन पर्यन्त ए सिटिजनशिप बिल कासया हंका हंकाय नॉर्थ ईस्ट लेवल तयै हरनि सभा खलायनानि जदि नांखा हंकाय जों हरनि सभाबो खलायनानि बागै जों समायताङै अंखरसनाय हिनै जों वान सकलाय दङ।